बेफोरबो इसोरा आंखौ जेब्लायबो अनो, खाथियाव गावजों जेब्लायबो लाफायो। नाथाय जेब्लायबो आं एरखियो, जेब्लायबो नेयो बे आंखौ। नाथाय आं जेब्लायबो थाखोमानो नागिरो। आंनो जेब्लायबो मोजां लामाखौ दिन्थियो, नाथाय आं गाज्रि लामाजोंसो थाबायो। गावजों रायलायगौबा रायलायगौबा आंखौ जेब्लायबो लामा नायो, नाथाय आं गावनि खामानियावल' बेस्थ' थायो। खोन्थानो नागिरो आंनो थाखोमानानै थानाय बाथ्रा, नाथाय आं खोनासंनो नागिरा। जेब्ला आं गोथौ फाबनि लैथोआव गब'दों, बे समाव बियो गावनि थाग्रा जायगाखौ नागारनानै आंखौ बासायनो फैदों। आं गोजानाव थायोमोनब्लाबो बियो आंखौ नागाराखै। आं एरखेदोंमोनब्लाबो बियो आंजों थाफादों। आं थाखोमादोंमोनब्लाबो बियो आंखौ लेंदों। आं मिथियाब्लाबो बुजियाब्लाबो बियो आंखौ गोबानानै लादों। आंनि फोरबु इसोरा आंखौ नागाराजासे अनदों।